Hey guys, welcome back to the new video. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायफिननाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे इनफरमेशनसो होनो नागिरदों आरो ना आं दिनै। जेनेबा इनफरमेशना ओरैबायदि जाहैबाय, बे इनफरमेशनखौ होनायनि सिगां आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों। जेनेबा आंहाथ' मोननै चेनेल दंमोन नालाय, थ' मोननै चेनेलखौ आङो मोनसेखौ सलायनाय जाला, माने एसे गारना दोननाय बायदि जाबाय ब्लग चेनेलखौहाय। मानो होनबा बिराद खस्थ' मोननै चेनेल हेन्डेल खालामनो, ओंखायनो दा आङो सानदों मेइन चेनेल जे रिमाल दैमारि बेयावनो आं ब्लगिंफोरखौबो होनो होननानै। थ' बेनो आरो ना। ओमफ्राय इनफरमेशना जाहैबाय, सोरबाफोर जुदि माने आखाइ साखाइ जुदि जरायाव जुदि एबा हारा जिखुनु बायदोंब्ला आरो ना, बहुत फैसा थाङो नङा होमबा हस्पिटालाव थांबा। खिन्थु जुदि नों हस्पिटालाव थाङालासेनो मोनसे जायगायाव जेनेबा कबिराज टाइप जाहैबाय, कबिराजखौनो बुंनांसिगोन नङा होमबा। थ' कबिराज टाइप जाहैबाय बियो। ओमफ्राय बिनियाव जुदि थाङोब्ला माने नोंहा जुदि 1 लाख 2 लाखबो थांनो हागौ हस्पिटालाव थांबाथ' नङा होमबा। आं बुङाखै जेनेबा हस्पिटालाव थांनाङा होननानै, खिन्थु किसुमानफोरा हस्पिटालाव थांनो हायै थायो नङा होमबा। थ' बिथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ बनायदों। थ' खम फैसायावनो माने नोंथांमोननि आखाइया माने कबिराजनियाव थाङोब्ला जेरै हस्पिटालाव अपारेशन खालामनानै जायो, थिग बेबायदिनो माने नर्मेल जाफिनो आरोना बे कबिराजनियाव जुदि थाङोब्ला। थ' आं जायगाखौबो खोन्थालांबाय थागोन, लकेसननि बाथ्रा आं मोजाङै खिन्थालांगोन। माने जोंहा आंकोल सासे जायो आरो ना, ओमफ्राय बिथाङा दाख्लै एक्सिडेन्ट जानानै एसे आखाइ बायदोंमोन आरो ना। थ' दायो बे जइनखौनो खानानै फैखाबाय दाख्लैनो, खिन्थु खुलिहैनो नागिरदों आरो ना बे जइनखौ दायो। नैबे हायेन बिथिंवालाय आथिंसो दा बे आखाइया बायदों आरो ना। थ' बेखौ खुलिहैनो नागिरदों। नर्मेल जाबाय दायो, जेनेबा खामानि मावनो हानाय जाबाय। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो मा जायगायाव दं बे जायगाया। थ' लेट्स गो। जों गामिनिफ्राय ओंखारलांबाय। ओमफ्राय खै घन्टासो लागोनलै मोनहैनायसिम? 2-2.5 घन्टा जोंनि गामिनिफ्राय। माने भैरबकुन्द'आवसोथ', भैरबकुन्द' हाजो, फुलबारि होननानै बुङो जायगानि मुंखौ। नायलांबाय थादो। गामिनिफ्राय दायो ओंखारबाय जोङो। लामाया जाथ्रालै जोंनिया गामिनिया, बिराद गाज्रि। मिड पइन्ट जाहैयो नालाय जोंनाबो, सनितपुर उदालगुरि बर्डार। आंनि प्रिभियास ब्लगाव नुनाय जायगाखासो बेफोरो, ओमफ्राय थेवबो खिथिफिनबाय। बेयो शिब मन्दिरमोन आरो ना, दा बारनाय जायगाया। ओमफ्राय बेयावहा सनितपुर उदालगुरि माने बर्डार जाहैयो नालाय, थ' पुलिसफ्रा एसे चेकिं खालामबाय थायो बेवहाय। ओमफ्राय जों बारबाय, जोंखौ नायाखै आरो। माने उदालगुरिनिफ्राय सनितपुराव हाबनाय गारिफोरखौ नायगासिनो, ओमफ्राय सनितपुरनिफ्राय इथिं थांनायखौबा नायाखै आरो ना। दायो जोङो 5-9नि जि दालां बेखौ मोनबाय, ब्रिज, 5-9 ब्रिज। अरां टाउन मोनसिगोन जोङो। अरां टाउननिफ्राय मथा मथि 1 hour 45 minutes हमना ला। Orang Carali. Rota मोनबायलै। इधर से आप जा सकते हो गुवाहाटी और इधर से उदालगुरी। सो रौतानिफ्राय जोङो जुदि थाङो, सर्टकाट लामा मोनसे लानो हायो। ओमफ्राय बे सर्टकाट लामाया जेनेबा दैफां होननाय मोनसे गामिनिसिम हाबनांगौ आरो ना। माने जों मेइन लामाथिंबो थांजायोमोन, खिन्थु जों मेइन लामाथिं थांला। मेइन लामाया जाहैबाय उदालगुरिनिफ्राय जि भुटान थांग्रा रड, भुटान माने भैरबकुन्द' थांग्रा रड। थ' बे मेइन लामा जाहैयो। ओमफ्राय जों बिथिं थाङा, बारस'नानै थांगोन। माने जि जोंहा आंकोलनि आखाइ बायनायनि जि फिसाजो, बिसोर जोंहा बिनानाव, बिसोर माने जों थांफागोन आरो ना। थ' बिसोरखौ लाना थांफानांगौ। बे दैफाङाव थायो, उदालगुरियाव फरायो नालाय, थ' दैफांनिफ्राय थांलाय फैलाय खालामो।
थ' दैफांनिफ्राय लाना थांफागोन जों माने इसोरखौ बिदि आरोना थ' जोङो रौताखौ बारबाय ओमफ्राय ससे थांबानो जों दैफां मोनहैसिगोन नायलांबाय थादो दैफां मोनसिगोनलै ओमफ्राय दैफांनि सिगाङाव माने मोनसे गिदिर माने दुब्लि दं आरोना थ' बे दुब्लियाव मानसिफ्रा प्राय बोसोरावनो माने वाटारमेलन गायोमोन आरोना थ' दुब्लिया जाहैबाय बेनो जेनेबा लांदां लांदां जि नुदों प्राय बोसोरावनो वाटारमेलन गायोमोन ओमफ्राय गासै बोसोरावनो माने प्रफिटआ फैयोमोन जायफ्रा गायो माने खिन्थु देग्लाय बोसोराव खोनानो मोन्दों आरोना माने लस जादों होननानै बहुत मानसिफ्रा लस जादों होननानै मोनथिला बेसेबां सैथो बेसेबां मा खिन्थु खोनानायाव लस जादों होननानै खोनानो मोन्दों आरोना ओमफ्राय बेफोर दुब्लियावनो माने वाटारमेलन गायोमोन ओमफ्राय मोनथिला मोनसे खोथा खोनाबावदों माने जायफ्रा लस जादों बिसोरनो माने गभर्नमेन्टआ माबा मोनसे उपाय बा रेहाय होगोन होननानै माबा मोनसे हेल्प खालामगोन होननानै खोनादों आरोना बेसेबां सैथो बेखौथ' मोनथिला खिन्थु खोनादोंसो आरोना थ' बेफोराव वाटारमेलन गायो बे दुब्लिखौ ससे बारबानो माने जोङो दैफांनि जे लामा बेखौ मोननो हायो आरोना थ' ससे थांबानो जों मोनहैसिगोन हाबनोसैलै जोङो दैफांथिंहाय माने फार्स्ट मेइन दैफांथिंथ' हाबनाय जायासै दैफांनि एसे सिगाङावबो मोनसे लामा दंबावो माने जों बिथिं हाबबाय आरोना दैफाङाथ' जेनेबा उदालगुरि दैफां बिथिं थाहैबाय ओमफ्राय जों हाबबाय थिं जोंहा किउट किउट बेबि सानैसो थांफानो नागिरदों जोंबो नै हाय एसेबो थांफागोन नो जोंबो बेयावहा आखाइ फाखानायाव ने थांफागोन दा दे इसोरनि दादा बेखौ लांना होदों होननायमोन थ' इसोरखौ लाबाय जोङो ओमफ्राय लानानै आवगायफिनबाय थांफिननोसैलाय नोंसोरो मा मा नायहैगोनथाय दङा थांनानै बिबारि मा मा नायहैगोन नोंसोरो मोसाबो नायगोन मोसा नुनाय नङा नांलै मोसौ मोसासो नुगोन बियो लेट्स गो गाइस जायगाखौ दिन्थिलांबाय थागोन आङो मोनफैनायाथ' मोनफैबायमोन खिन्थु कनफिउज जादों मोननै जायगायाव थायो माने अजा बेयो मोननै जायगायाव थायो बे गामि मोनसे दोङो बे गामियावबो थायो ओमफ्राय बै दैसा बारनानैबो थाहैयो आरोना मोननै न' दं कनफिउज जानायखाय माने सोंहैस्रानो नागिरदों बिसिनि गामियावहाय बबे मोनसेयाव दं नायनोसै र' बेयाव फैनानै मा मा नुखो हिबारि नालाय मा मा नुखो ओमफ्राय दैसा नुवासै माबोरै मोनखो नोंथांमोना बेयाव फैनानै मोजां मोनबाय ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो होदों गासिबो आदा रिमालनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो होनना बुंदों होनलाय जायगायावथ' सफैबायमोनलै खिन्थु जायखौ लोगो मोननांगौ बेखौ लोगो मोनासै आरोना जाय माने आखाइखौ होनानै जि खागाननानै होयो बे मानसिखौ लोगो मोनासै थेवबो आं नोंथांमोननो लकेसनखौ खोन्थाना होनोसै जेथिं फाया मानो रौता मोनबाय रौतायाव फैदो रौतानिफ्राय डाइरेक्ट भैरबकुन्द थांग्रा लामाजों फैदो भैरबकुन्द थांग्रा लामाजों फैनानै सपनगाव होननाय मोनसे चक मोनगोन बे सपनगावनिफ्रायनो सपनगावआव सोंबानो जाबाय फुलबारि होननाय जायगायाव अबाव होननानै फुलबारि मोनफैनाय लोगो लोगोनो माने बे जायगानि नामा माने जाय आखाइ खाग्रा जाय थायो जायगानि नामा माने फुलबारि आरोना थ' फुलबारियावनो नोंथांमोना बे माबाखौ ट्रिटमेन्टखौ मोननो हागोन आरोना गासिखौबोथ' जेनेबा बुङाखै आङो जायफोरा माने फैसा होजोबनो हाया अपारेसन खालामनो गोनां जायो नालाय हारा बायबाबो माबाबो गेजेरफ्राव बायोब्ला एकदम नर्मेल खालामना होनो हायो आरोना बेबायदि आरोना दिनै जि नोंथांमोननो इनफरमेसन होनो गोनां बेखौ आं होबाय ओमफ्राय जायफ्रा एसेबाबो हेल्पफुल मोनदों अननानै शेयार खालामना हो भिडिअखौ चेनेलखौ साबसक्राइब खालाम ओमफ्राय लाइक खालाम एसेनोसै गोजोन्थों टेक केयार एभरिबाडि